แล้วलोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दायो नै जोङो पिकनिक जानो थाखाय खथा दैमायाव थांहांदों खाथियावनो गोजानाव थांनो नागिरदोंमोन जायासै साननायानो नै जोंहा टुकुलु थांगोन नै बिफा थांगोन राहुल थांगोन आरो लोगो सासे दंबायो दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो लोगोफोर ना माथो बबाबा जादों नोंलाय टपिकखौ बोखारनाय नायनो दे ज' उनाव जगोन दे थांसै दायो नै गारियाव गाखोबाय थांनो थाखाय खाथियावनो जाबाय सकियावसो नुफेराखै नालाय थांनो नागिरदोंमोन बेनिफ्राय जायासै साननायानो मागोफोराव थांसिगोन नै दावदै जानोसै आङो दायो दखाननिफ्राय दावदै बिहरबाय बाजार सब खालामजोब्बाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय बैसो दंब्ला बैसो नै मानसिफोरा अयथासार खाना जादों निजा मानसिफोरानो गैबाङानोलै जों साब्रैजोंनो देनजार इन्जय खालामखानोसै गोलैलांबाय मा थान्दाहाय बोथोरा दिनै अयथासार थान्दा नै अमा आरो बयलार हांबाय जोंहा बेसेबा जाखानोसै जोङो जाखावखागोन दिनै लाव फैदो खथा दैलाम खाना जाफैदो पिकनिक सेकेन्ड सकि सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन ओमफ्राय मुसुगुरा सावग्राया जोंनिया नै सावग्राया सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ बिराद मोजां सावो एकदम एक्सपार्ट दैखौ बायबाय थाना मा मायबा बुंबावगोन नामा नोंथाङा? जोंथ' जेबो गोसो गैथ'वा दा लोंथ'वाखै नालाय ओंखाराखै खुगायाव बाथ्राया दायो बेनिफ्रायनो साखनि आं सब बानायखाजोब्बाय बेदरखौबो सावबाय बेनिफ्राय दायो जोङो दसे थानानै मोनबाथाय जानोसै जायगाफोरा बेसेबां मोजां फैदों मानसिफोर हासफोरखौनो लाबोनो बावजोबदो आंनाव दायथ' होदो बेनिफ्राय आंहा गासिबखौबो जाबाय दे होनबाय थायो दा मोनसेबो फैयाखै जारलासै सल'आ मासे मिलायदो नै दायो जोङो एसे जाग्रोबाय दे बेदर मोननायखौ ओमफ्राय नै मोनथ'वाखै दंबायो फैदोला Hey, come on guys, let's enjoy! 의로 데레 판단, 의롱단이 그단 부스라 의로 데레 파 빙이야라
सुबुंनि जिउआ जादों रंजाखादों गोसोनि खोथा फोरमायलायदों